हेलौ लोगोफोर गुड इभिनिं आंनि गोदान मोनसे भिडिअआव नोंथांमोनखौ फिर खेबसेबाव बरायनानै लाग्रोनाय जाबाय। ओमफ्राय आसा खालामो नोंथांमोनहा गासिबो मोजाङैनो दं। ओमफ्राय दा आङो एसे मोजाङाव दङ। ओमफ्राय नोंथांमोनहा सानदों जानांगौ माने गोबाव सम ब्लग्स बानायाखै मानो फैयाखै ब्लग्स लानानै ना। ओमफ्राय आंनि देहाया थिग गैयामोन। ओमफ्राय न'खरावबो एसे फुजा दंमोन। नोंथांमोना मिथिखागौ जानांगौ अनस्रानाय होनबा अनस्रानाय फुजायाथ' जोंना बिराद गिदिर जायो, खेराइ बायदि जायो आरोखि। खेराइजोंनो सेम खरस थाङो। ओमफ्राय खालि खाम सिफुं लायाखै आरो जोंहा बिदि फुजाबो दंमोन। ओमफ्रायथ' आं बिराद बेस्थ'मोन आरो। ओमफ्राय दा सामफ्रामबो ब्लग्स आं लाबोनो हाया जाबाय, मानो होनबा आंहा टिभिबो दङ। ओमफ्राय न'खरावबो रावबो गैया, गासिबो न'नि खामानिखौ आं हारसिंनो दा माबा सोलिजोबनांगौ जानानै फैयो। ओमफ्राय बेनिखायनो आं ब्लग्सखौ लाबोबाय थानो हायाखै आरो। ओमफ्राय नै आं दा गथ'फोर बोरला गावनायाव थांनो नागिरदों। नुहरदोंना लोगोफोर गोजानै रोमै रोमै दुब्लि गेजेराव नै ओरै माइ हाजोब्बाय जोंनिथिंजाय। ओमफ्राय हागासिनो दं आरो हाखांसिगोन बाव। ओमफ्राय नोंथांमोनहा सोरबाफोर आंनि बोरला गावनायखौ नायनो लुबैयो नामा? दा नोंथांमोनहा नायनो लुबैयोबा आङो गावनानै देखायनोसै नोंथांमोननो। ओमफ्राय पारफेक्ट नङा दे लोगोफोर एकदम, माने होनबा बिराद गोबाव जाबायना आं बोरला गावैया, थ' ओंखायनो दा पारफेक्ट जानाय नङा आरोखि। ओमफ्राय पारफेक्ट खालामनो थाखायबा आंनो 5-6 माससो नांसिगोन आरोखि। ओमफ्रायथ' नोंथांमोनहा आंनि बोरला गावनायखौ नायनो लुबैदोंबा दान्दिसे नायलांदो आरोखि। ओमफ्राय आङो नोंथांमोननो बोरला गावनानै देखायनोसै आरो दिनैहाय ना। ओमफ्राय आङो लहानि बोरलाजोंसो गावोमोन, जेरेखम सिनेमाफ्राव नुदों जानांगौना नोंसोरो, साखा गोनांलाय बोरलाया लोगोफोर, बेजोंसो आं गावोमोन। ओमफ्राय दा जोंना मा होनोमोनलाय बर्डआ मोजां नङा आरोखि। बेखौ गावबाथाय सेस मिस थ्र' थांजोबगोन आरोखि, गब्लं लांजोबगोन, सोरखि लांजोबगोन। बेनि थाखायनो आङो बे बोरलाखौ गावनो हानाय नङा। दाख्लै सिगाङावहाय आङो सिगांनि ब्लग्सआवहाय आङो देखायखाबायना लोगोफोर बोरलाखौ, बेजोंसो आं गावोमोन। ओमफ्राय दा बेजों आं गावनो हानाय नङा आरोखि, मानो होनबा जोंना बर्डआ मोजां नङा, बर्ड गैया जोंहा, बेनि थाखायनो आरोखि ना। ओमफ्रायथ' नोंथांमोननो आं दान्दिसे आंनि गावनायखौ देखायसै। नोंथांमोनहा माबाबाय थादो। नै आङो बोरला फुरानाखौ लानानै फैदों, नै आंनि बोरलाखौ आरोखि ना। बे बोरलाखौ लानानै फैदों आङो। सान्दुङा बारा मोजां नुवाखै लोगोफोर। ओमफ्राय थेवबो नोंथांमोनहा दान्दिसे नायलांदो। ओमफ्राय माबायदि मोनदों कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय। ओमफ्राय आंखौ जेब्लायबो सापर्ट होबानो जाबाय। माने गोबाव सम ब्लग्स लाबोनो हायाखै, थ' नोंथांमोनहा गाज्रि दामोन आरो। ओमफ्राय माखासे देहायाबो थिग थाया दाना। ओमफ्राय गोजां बोथोराव बांसिन जायो आरोखि, गोलोम बोथोराव एसे खमसिन लोमजायो। गोजां बोथोरबाथाय बिराद, ओरैनोबाबो ब्लाडआ एसे गोजां बोथोराव थान्दायै थायोना, बेनि थाखायनो बांसिन आंना ब्लाडनि बेराम नालाय, ओंखायनो बांसिन गोजां बोथोराव प्रब्लेम जायो आरो लोगोफोर। थ' नोंथांमोनहा नायलांबाय थादो दसेनि उनाव। बिराद गोबाव जाबायलै, 5-6 बोसोर। बेमार जानायानो 5 बोसोर जाखानोसै आङो, आरो बेनि सिगांनो गेप थाखादोंमोन।
आर'नाइ सुहैनांसिगोनलै निसा हाजार मोनाव बाखि दङ 180 थाखा मानिया आयो हा पारफेक्ट नङा आयो आंबो 50 खौनो लुगैथारबाय ना दे सोलायदो 50 खौ नायफैदो बाय बाय फैदा फैदा खरा दिनिद्रा थारलालै सोरबाफोर अननानै हरोमोनब्ला टारगेटफोरखौ आंना माथो केयाव होफेरदों आयु हरमेना हरला जासिगोन हाथाराबो बखिबायसो टारगेटनो बखिबाय ओइ थाब गावखा आयु आंना बे बावो दिनै ओरै देखाय फै खाथिजा मोजां नुदों बबेथिंबा ओरैनिफ्राय सिलाबासिनो नै लोगोफोर बेनो गोजा आंनिया आंना ब्लेक कालारनि नक दै बेखौ नक होनो नै 1 2 3 ओमफ्राय 4 5 मोनबा एरो गावदोंमोन आङो ओमफ्राय एथबां मानि गुड होननानै बुंजाया आरो थरा गुड हे लोगोफोर ओमफ्राय जोंना बे बर्डआ मोजां नङा गावबाथाय थब्लं गलाङो बेनि थाखायनो आङो माबा कम्पाउन्डखौ गावनो हायाखै ओमफ्राय गभर्नमेन्टनावबो बिदोंमोन जोङो ओमफ्राय गभर्नमेन्टनावबो मोनाखै आरोखि दाबो ओमफ्राय सोरबाफोर अननानै हरोबा बिराद मोजां जागौमोन आरोखि जोङो बिराद सेस्था खालामबाय मेरला मानसिनाव बिदिनो ओमफ्राय बिदिनो जोङो मालायफोरनाव बिलाबायनानैसो बे बर्डखौ बायनो हाखायो आरो दाम लायोना लोगोफोर बे मोनसेयावनो 8000 गाहाम लायो क्वालिटि दङ आरोखि मोनथाम मोनब्रै क्वालिटि दङ ओमफ्राय नैबे जोंना मोजां क्वालिटि माने एथबां मोजांबो नङा मिडियामनिमोन आरो बेयो जोंना बेयो एसे दा गेजेरनिमोन आरो बेखौ जोङो बायदोंमोन ओमफ्राय दा बायनो हायासै जोङो दैलां बायनायाबो बावाखै ओमफ्राय जोंहा न'खरावबो बिराद गिदिर फुजा होगासिनो दं दासान्दि माने न'खर फुजा ओमफ्राय आरो दं ओंखाम गोरलै फैगासिनो ना ओंखाम गोरलैयावबो लोखि थिखोनांगौ बेबायदि आरोखि ना लोगोफोर ओमफ्राय थ' जोंहा नेसनेलबो दङ नेसनेलाव जोंना 10 जन सेलेक्सन मोनदों होनना नोंथांमोननो खोन्थाखादोंमोन ना फैगौ डिसेम्बराव जोङो माने जोंनिफ्राय 10 जन माबा सेलेक्सन मोननाय गथ'फ्रा नेसनेल गेलेनो थांगोन उत्तराखन्डआव थ' जोंहा बे टारगेटआव बे बाट्रेसआव प्रेक्टिस खालामनानै जोंहा थांनो हाया बेबायदि जानानै दं आरो नै नाहरलाय ओरैहाय खिथुजों गलांनानै एर' नागिरनो गोनां जायो बिदिनो एर'आ बायो आरोखि गाज्रि जायो ओमफ्राय थ' गोसोआ बायो आरोखि गावनोबो प्रेक्टिस खालामनो गोसोआ बायो मानो होनबा एर'आ बानायनायखौ बायोबा 100 थाखा लायो ओमफ्राय सानसेयाव नोङो 200-300 थाखा लस जायोबाथ' बयबो गथ'फ्रा बागोन ना जेनेबा गावबाबो लस जायोबा बेनि थाखाय आरोखि थ' नोंथांमोनहा दसे नायबावदो आं गावनायखौ लेट्स गो बरिया एसे मोजां जाहांदोंमोन नै 10 9 8 ओमफ्राय 8 7 थ' एथबां गुड नङा दे लोगोफोर माने आंना पारफेक्ट नङा बिराद गोबाव जाबायना आं 2016 निफ्रायनो आङो गेप जानानै दङ थ' ओमफ्राय टाइम लागोन आरो मोजां जानो थाखाय ओमफ्राय आं सेस्था खालामथारगोन आरोखि जेनेबा हादोरनि हारिनि आरो गावनि आरो आंनि हासबेन्डनि आरो आंनि बिमा बिफानि नामखौ लाखिनो थाखायहाय एकदम सेस्था खालामथारगोन ओमफ्राय जाय बिथांमोना आंखौ सापर्ट होदों बिसोरनिबोथ' नामखौ लानांगोन ना थ' लोगोफोर नेनानै थादो बै समखौ ओंखायनोथ' फैनोसै बेनो नोगोरनि जाजानो जिबासो बारजोबदों बाट्रेसो जाथारबाय बे टारगेटआव थानायखौल' दोन मिथिबाय ओमफ्राय बे साइडआव दोननाय बर्डआ नायलाय लोगोफोर औवा गन खाथाबलायनायसो ओमफ्राय जोङो मा खालामनांगौ दे थब्लं थांबाथाय एर'आ बायबायबो गाज्रि जाबायबो हा नै आंना बोराया गावबावनोसै दिनै अबस्थायानो गैया नालाय लोगोफोर थारला जोंना B.boy फंबाया दाख्लै एथ' दामिनि आइफन सिफायबाय खमसे खम जोंना 10-20 हाजारनि बेखौ बायना हरबा बाय आइफनखौ सोलायनानै एसे हेल्प हरबा बिराद मोजां जागौमोन ना 1.5 लाख गाहामनि आइफनखौ बिख्रबबाय मा गैयै गथ'फोरनो हरनायनि जेबो लस जायामोन B.boysआ फंबाय गाज्रि मोननाङा दे ब्लग्सखौ नुदोंबा गाज्रि मोननाङा दे फंबाय माने जा दुखु मोनदों जोङो मानो होनबा एथ' महंगा इतना महंगा
आईफोन छोड़ दिया। देखो हम लोग इतना टूटा फूटा में प्रैक्टिस कर रहे हैं। देखो बैटरेस कैसा है। 100 रुपया के लिए हम लोग 50 रुपया के लिए बहुत तकलीफ उठाना पड़ता है। तो उसका तो बहुत महंगा था भाई, इसीलिए दुख लगा मुझे, क्योंकि गरीब लोग इतना मेहनत करने के बाद भी 100 रुपया नहीं मिलता है। देखो उधर ये क्या है, माय सिंदम कितना मिलता है दिन में, पूरा दिन काम करने के बाद 200 रुपया मिलता है। कई जगह में तो 150 करके मिलता है। तो कितना धूप में, इतना धूप में ये बहुत तकलीफ से, बहुत परेशान से ये काम करके मतलब इतना ही पैसे मिलता है। तो बी बॉयज भाई इतना महंगा का तोड़ दिया तो मेरा तो बहुत दुख लगा मुझे। हम लोग भी इतना परेशान से, बहुत तकलीफ से बच्चे लोग प्रैक्टिस कर रहे हैं। तो ठीक है, प्रैक्टिस थोड़ा देखो और एक बार मार के देखिएगा। आ जाओ बेटी, चलो मारो। छोड़ो लाए आब' मोनहा माइ हागासिनो दं बैथिं। बाबा फैदो मारै आंनि खाथियाव फैलाय। आंनाबो फिसालाया आंखौ प्रेक्टिस खालामनायाव नेफैलायथारो। फैदो मा बाबा बोसोरसे जानायजों आं गेम गेलेहैनो थांनायजों ना बाबा। फैदो मा फैदो फैदो मा फैदो। अलसियाथार बे थाबायनो, बे जोदोंब्रा बे, ओंखायनो गावसो लिंहरो, उल्थासो लिंहरलायबावो आंनि फिसालायाबो। फैदो फसंलै फसं। सोमखोर समायना ग्रोम ग्रोम माइ बारियाव जोंहालाय प्रेक्टिस खालामदों। बायनो होदोंना रस येल्ल'नो हाबैनाय नंखाबायलै। नोंहा दाख्लै बाखिलांनाया हेल' बेबा गुर गाज्रिखौ होनानैबो होयै बायदि नोंखालायदा। मा होनखोनो ओमफ्राय आं दालाय रसखौनो होखायाखै होनबाय आङो। होबायमोन नामा गुर गाज्रि माला खेबसेनिया नोंखानो आं थिखिना रायलायनांगोन ना खेबखौ मा खालामदों। गावनो मोनबानो हाबोलाय न' गावनो मोना नै गाबोन समफोरनिफ्राय दखान हैबाथ' आरो मा एर'खौ बानायासै आगै हानानै लाखादो दा मोनायाव सोदो होनखाबाय आं, टाइम गैला। बाजैया हरनो नागिरदों बिदि खालामनो आं स्टिं लाइनाव थानानै रायज्लायबायो, माने रायज्लायबाथाय जाखाया आंना, आं रायज्लायखाया ओंखायनो स्टिं लाइनाव जाया। जाखायो दे फावसायबाबो बेग दुरबाय थायो, खुगाखौ स्रिं लुसायो एखमबा। आंना दाबो आंनाबो गने रगासिनो नै आंनाव हाजौ नै लोगोफोर, नै आंनिया 1 2 3 ओमफ्राय गंनै एर'आ नै बिराद गाज्रि हाबदों। मोजां जानो थाखाय आंनो खमैबाबो कन्टिनिउ प्रेक्टिस खालामोबा
1 मास नांगोन आरो गोदोनि एक्सपिरियेन्सआ एसे दं लोगोफोर ओमफ्राय दुगि नङा दे लोगोफोर माने आङो सिगाङावहाय बिराद मोजां गावोमोन आरो लोगोफोर आं टटेल 78 मेडेल देरहादोंमोन ओमफ्राय थ' बै समनि माबाखौ आङो एक्सपिरियेन्स ना आंनाव दाबो एसे दं नालाय थ' बेजोंसो आं माबा प्रेक्टिस खालामगासिनो दङ ओमफ्राय आखाइया आंना नै मोजां नङा गावनो हाया कन्टिनिउ प्रेक्टिस खालामनो हाया दा बेनि थाखायनो आंना स्करा डाउन जायो ओमफ्राय बे फाफ्लिया बिराद गोबावहाय आङो प्रेक्टिस खालामाखै दाबो आङो नोंथांमोननो गासै आं खेबब्रै ना खेबबाल' जादों आं गावनाया ओमफ्राय आं खेबनैनिखौ नोंथांमोननो देखायबाय ओमफ्राय कन्टिनिउ खालामबाय थाबा आंनि एर'आ बिनि गेजेराव थाबाय थायो आरो जोंना मेन पइन्टआनो नैबेयावहाय बे एक्स नैबे 10 9 बिनि आन्दाराव थाजोबनांगौ आरो लोगोफोर थ' आसा खालामो नोंथांमोनहा आंखौ जेब्लायबो सापर्ट होबाय थागोन ओमफ्राय आङो नेक्स्ट फैबाय थानाय गेमावहाय सिगांनि बायदि पारफरमेन्स होनो हागोन होननानै थ' लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ बेयावनो जोब्बाय थेंक इउ गोजोन्थों बाय बाय